बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां मानगोदेर बिथां नीलकण्ठ गयारी सारखौ जा मोनसे अजद खालामनानै बिथांमोना सिनाय मोनै सुबुं बिथांमोना मोनसे हानजानि मुं लानानै जाबायदि माने लाइजाम हरदों बिथांखौ सिगिनायनि गेजेरजों गाहाय नेहाथारिखौल' नङा आफादगिरि बिथांखौबो आफादगिरि सारखौबो माने बिथांमोना रां जानाय मा जानाय होननानै बुंदों। दा बे बेलायाव जोङो जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों। लोगोसे बिथांमोनखौ जोङो जोबोद दुखु मोननायजों जोङो सोंखारिदों जे बिथांमोना बेबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। बिथांमोना जुदि माबाफोर दाय दुफु नुदोंब्ला बेखौ बिथांमोना जोंनि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरजों सावरायनानै हायोब्ला बिथांमोना सुलाद लालायनानै गेना गोरोन्थिफोरखौ संदाननो नाजानांगौमोन आरो खिन्थु डाइरेक्ट बिदि थोंजोङै बिथांमोना सोंखारिनानै बा अजद खालामनानै सिगि सुग' खालामनायनि जा मोनसे लाइजाम हरदों बे मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथावना जाथाय होननानै आं सानो आरो बेवहाय मोनसे खोथाया ओंखारदों जिहेतु बिथांमोना मोनसे आफाद लानानै लाइजामखौ हैबाय आरो बे लाइजामाव स्पस्तबो नङा जायनि लाइजामा लेंगुवेजनि प्रब्लेमबो दङ। बेबायदि बेलायावहाय बिथांमोना बबे मोनसे आफादखौ लानानै बांसिनके बुंनायनि खोथाया ओंखारदों नोंथांमोननि सावरायनायाव मा मोनदों बेखौ? आं जिथु बे बाथ्राखौ आं ओरै बुंनोसै जोंनि गाहाय नेहाथारि बिथाङा सालबारियाव माबा मोनसे आफादाव थांदोंमोन। आङो बे आफादाव थांनायाव आं बेखौ सोंदोंमोन बिथांखौ खिन्थु बिथाङा एसे माबानानै दोनदों जे बे मिटिङाव थांनायाव बिथाङा माबा मोनसे प्रेस रिलिज होदों। थारमाने आं बेखौ लाइजामनि जिथु माबा बेनि गेजेरजोंसो मिथिनो मोन्दों। लाइजामनि मथेब्ला आरो बिथाङा सालबारियाव थांनायाव माने गोजाम माने जोंनि बिबानगिरिफोरखौ आगुनि बिबानगिरिफोरखौ बिथाङा सोंखारिदों मादों गोरोन्थि खालामलांदों होननानै सोंखारिदोंना बिथांमोना लाइजामाव मख'दों। आरो बे हिसाबै जोङो सोर आफादा होदों बेखौ जोंबो रोखा जानो हायाखै। मानो होनब्ला जों नुना मोन्दों बे राइटिं जिथु लाइजाम लिरदों बिथांमोना मोनसे नाब्ला हानजानि होनना बुंदों। आरो बे नाब्ला हानजानि होनना बुंनाय लोगो जोंहा मोनसे खोथाखौ जों मिथिना मोनो मा होनना बुङो जोंहा मामोन मा नाब्ला थारैनो रन्जन दैमारिखौ मख'दों आरो होननानै बुंनो नागिरदों होननानै जों सानना लादों। खिन्थु जुदि बिथांमोना मोनसे आफादब्ला मोनसे राइटिं पेडनि गेजेरजों जानांगौमोन। राइटिं पेडबो गैया, खुनु सिम्बल गैया, खुनु नेरसोनथि गैया मा आफादनि। आरो जिहेथु जों मिथिना मोनो जे गासै माने माबाफ्रा जोंहा जोंनि गोदोनि सोमावसारनाय बा बिग्रायारि हान्जाफ्रा मोनसे माबानि गेजेरजों गासैबो सारेन्डार खालामजोब्बाय। दा दिनै दङब्लाबो बिथांमोना सारेन्डार हान्जा हिसाबैसो दङ। दा बे हिसाबै बिब्दि हारिनि माबा मोनसे जेंना खालामनो थाखाय बा जोंनि हारिनि गेजेराव खौसेथिनि गेजेराव जा गोजोन मोनसे थासारि फैदों बे बेले बेजे खालामनो थारैनो बिब्दि ओंखारबोनाय नङादां होननानै जोङो सानो आरो। दा बेखायनो जोङो सानना लानो हायो नामा जे बिथांमोना मोनसे आफादनि सुबुं नंगौना नङा। आरो नोंथांनो आं मोनसे खोथाखौ मख'नो नागिरदों। जोङो मैयानि गेजेराव ना मा ओरैबायदि जोंहा एक्स एनडिबि बिथांमोना दैदेनगिरि बिथांमोना ज' जानानै तामुलपुर डिस्ट्रिक्टनि ना बाक्सा डिस्ट्रिक्टनि बिथांमोना लोगो नांनानै मोनसे गावसोरनि बिथांमोना खेंफोरथि होदों जे बिथांमोननि आफादनि रावखौबो बिथांमोना दासिम संनानै मोनाखै बा गावसोरनि बिथांमोननि आगु दैदेनगिरिफोरनिफ्राय रावबो बिब्दि मावनायखौ बिथांमोना मिथिनो हायाखै। आरो बिथांमोनाबो संनो नाजाबाय थादों होनना बुंदों। आरो बेबायदि मोनसे मुं माने लाखोमानानै बा माने आफादनि मुं लानानै माहारियारि जोंनि जिथु गुबै आफाद जोंहा माने गार्जेन आफाद बर' थुनलाइ आफादखौ बिबानगिरिफोरखौ जा सोंखारिनानै बिथांमोना अजद खालामहरदों सोंखारिदों बा सिगिजग खालामदों बिनि सायाव बिथांमोनाबो दुखु फोरमायनायखौ जों नुनो मोनदों। बेखायनो बे आफादा मोनसे माबा मोनसे लाखोमानाय मुंसोदां होननानै जों सानना लादों आरो दायो। दा बेनि जेनोखि फिनजाथाय होनांगौ बे फिनजाथाय होनांगौखौ एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव नोंथांमोना मा बुंहरगोन दायो जिल्ला आफादनि जानानै? जों जिल्ला आफाद हिसाबै बुंनायनि आगोलावनो जोंहा आं सुलाद लादोंमोन जोंनि गाहाय नेहाथारि सार बिथांखौ जे बिथाङा बुंदों जोंनि जिथु बिटिआर सरकार आरो जोंनि प्रखाखनखौ बिथाङा खावलायखाबाय जे जों गाव माने जोंनि संगठनिक बा सांगठनिक हिसाबैबो जोंनि आफादारि हिसाबैबो जोंहाबो किसुमान जोङो मानसि जोंहाबो लगायदों जेनेबा सोर जानो हागौ बेखौ मिथिनो थाखाय। आरो लोगोसे बे बेलायाव जोंनि सरकारा बेखौ नागिरनांगौ बा खामानि स्टेप लानांगौ जिहेतु प्रखाखननि
बिबान सरकारनि बिबान जोंनि बिटिआर सरकारनि बिबान थाहैबाय दा बे हिसाबै बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों जितु जोंहा माबा लादोंमोन बिथांखौ मोगा-मोगि लादोंमोन अनलाइन जुगेदि आरो बेयाव बिथाङा बुंखादों सरकारा माबानांगौ आरो लोगोसे आं बिथांखौ सुलाद लानायाव बुंदों जे जोंनि बिटिआर सरकारनि गभर्नमेन्टनिफ्राय जोंनि मावफुंगिरि बिथां CM साराबो बिथांखौ सुलाद लाना बुंदों जोङो बेनि थाखाय जों खामानि मावगोन आरो नोंथाङा गिनाङा जों दङ होनना बुंदों होननानै बिथांखौ खोन्थादों होननानै आंनो फोरमायदों आरो जोंनिफ्राय बेखौनो बुंगोन जे जेखि जाया जानो जोंनि बिटिआर सरकार जा आसाम सरकार जा जोंनि बर' थुनलाइ बायदि आफादनि बिबानगिरिखौ नंखायैनो जिथु अजद लाबोदों बे अजदखौ बे अजद होग्रा मानसिफोरखौ बा सिगिनाय मानसिफोरखौ जोंहा संनानै दिहुननाया बे सरकारनि बिबान जासिगोन आरो जों बेखौनो जों नेना थासिगोन बिथांमोना जाहाथे बेखौ नायगिरनानै दिहुननो हायो आरो बेखौनो आं बुंगोन आरो बे समाव नुनो मोनदों गोबां एलिगेसन लानानै बिथां नीलकान्त गयारिनि सायाव जाय आनननलि लाइजाम हैदों बिथांमोना गोबां अजद दैखांदों बेनि मादाव आरो मोनसे गिदिरथार मोनसे अजद जाय नीलकान्त गयारिया साहित्य सभानि जा रां बेखौ जाख्ल'नाय होननानै बिथांमोना मख'नो नागिरदों दा बे बेलायाव मा बुंगोन नोंथाङा दा बे बेलायाव आं नोंथांनो दहायसो बुंदोंमोन जे गिबियावनो जे जोंहा थांनाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि जा 63थि बोसोरारि जथुमा बकुनि गान्धी मैदानाव जाना थांबाय बेयाव समन्वय खेत्र जाना थांबाय गान्धी मैदाननि समन्वय खेत्र आरो बेयावनो जोंहा किसुमान खोथाखौ बुंनाय जादों जे बेयाव जों मोनसे खोथाखौ जोंनि लास्ट एग्जिकिउटिभआवबो जोबथा जिथु बे 5 करोड़ रांखौ बेखौ जोंहा बेंकआव माने आसाम सरकारनि सासे माबाजों मावख'गिरिजों डाइरेक्टर लेभेलनि बिथांमोनजों माबा खाखियाव माने बेखौ फिक्स डिप'जिट खालामना दोनगोन आरो बेनि थाखाय खामानि मावबाय थादों दायो जासिगोन खोब सम्भब जों मिन्थिथ'वाखै खिन्थु नैबे दानसे दाननैनि गेजेरावनो दोननाय खोथामोन दा बे बाथ्राखौनो लानानै जेनेबा एसे जोंनि बर' थुनलाइ आफाद जानायनि सिगांबो जोंनि 63थि बर' थुनलाइ आफादनि जा बोसोरारि जथुम जानाय बिनि आवगायबो अग्रदुत पेपाराव आरो माबा पेपाराव ओंखारदों मिडियायाव जे ओरै माने बर' थुनलाइ आफाद आरो असम साहित्य सभानि राङा असम सरकार होनाय जिथु कर्पास फान्डनि रां बे मिस इउज जादों बेखौ माने मोजां रोखोम बाहायाखै बे मोननै आफादखौ इलेक्सन लाबोदों आरो बे निउस पेपार मिडियायाव दा बे हिसाबै जिहेतु जोंहा रांखौ माने फिक्स डिप'जिट खालामनो हायाखै आरो आगोलनि बिबानगिरि बिथांमोनाबो जोबथा समाव मोन्दोंमोन होनना बुंदों आरो बे हिसाबै बिथांमोना मावलांनो हायाखै आरो नैबे गोदान बडियाबो खायसे खामानिफोरखौ मावनायाव जिहेतु बोसोरसेयानो जायाखै दासिम 10 मासावनो बिथांमोना बोसोरारि जथुमाखौ जालांबाय बेयावनो दा बिथांमोना मावनो नागिरदों आरो बेखौ डिसिसनबो लाखाबाय थांखि लाखाबाय दोननायनि थाखाय थांनाय जिथु जोंहा 63थि बोसोरारि जथुमनि थान्दै मेल बे हिसाबै बेयाव आरो गुबुन बिथांमोना गोदान आफाद मोननायनि उनाव माबा मोनसे जि रां रुफा जानो मोन्दों दा जों बेखौ जोङो एसेबां फोथायनो हायाखै आरो बेखायनो बेयो मोनसे ओरैनो मोनसे एलिगेसन मोनसे लाबोनानै बा मोनसे मा होनना बुंगोन जोङो माने बिथांमोनखौ गाज्रि मोनसे माबायाव खोलैनो थाखाय मोनसे सोंखारिनो थाखायसो मोनसे बदनाम लाबोनाय होननानै जों सानो आरो दा बेखायनो बेयाव खुनु माने माबा गैया बेयाव बिथा गैया बेयाव मोनसे अजदा बेसलेस होननानै जों साननो हायो आरो साहित्य सभानि बिबाननि बुब्लियाव माखासे बेले बेजे सोमजिदों नामा जायनि जाहोनाव बेफोरबायदि जेंनाया दा ओंखारगासिनो दं दा बे खोथाखौ आङो जोंनि जिल्ला आफादनि जानानै आं बारा गोथौयै आङो हमदांस'नो हानाय नङा आरो बा हायाब्लाबो आंनिखौनो बुंगोन जे जोंहा जिहेतु आफादखौ दायो मोनसे डेलिगेट आफादाव नङा होमबा थान्दै आफादनि गेजेरजों आरो बे थान्दै मेलाव गासै रायजो राजायानो बाहागो लानानै बिबानखौ दायो गुबुन बेलायाव जोंनि डेलिगेट आफादफोर माने माबाफ्रा थान्दै मोना थायाब्लाबो नाथाय बिबान दानाय बेलायाव जिथु जोंहा थांनाय 62थि पाटगावनि जिथु माबा जादोंमोन क'क्राझारनि पाटगावआव बे बिराद मोनसे डेलिगेट माने दङ आरो माने थान्दैफोरनि गेजेराव बे बिबानखौ दानाय जादों दा बेयाव रायजो राजाया दाना होनाय माबानि गेजेराव सोरबा मोननाय मोननै माबानाय बेफोर जुदि माबाफोर बुरगानाय दङब्ला सोरहाबा दुखु मोननाय दङब्ला बेखौथ' जों मिन्थिनो हानाय नङा दा बेखायनो बेयाव बेले बेजे जोङो नुवाखैमोन आरो दानाय बेलायाव
नाथाय सिं सिं सोरबा जुदि माबाफोर दङब्ला माबाफोर गोसोआव दुखु मोननाय दङबा सोरबा साफा सानैया जों बे खोथाखौ मिथिनाय नङा आरो आं बेखौनो